बर' फरायसा आफादनो साबायखरखौ बावनांगोन एनडिबिनो साबायखरखौ बावनांगन इउबिपिअनो जायफोर थामथि बर' गोरोबथानि सागानगिरिमोन बिथांमोननोबो आरो लोगोसे रोजा रोजा साबायखर बावनांगोन जोंनि गासैबो मुंख्लंफोरनो जायनि नाजानायाव जोंहा खेबथाम बर' गोरोबथा जाबाय आरो थामथि बर' गोरोबथानि 6.3 दफा बायदियै जोंहा गंजि कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय दा भेरगाव ओनसोलाव गंसे गोजौ सोलोंथाइनि फसंथान नांगौमोन बेखौ लानानै रायजो राजाफ्रा अराय सम सानोमोन आरो दाबि दैखांबोबाय थादोंमोन आरो दिनै बे फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव बे ओनसोलनि फरायसाफ्रा गावनि जायगायावनो गावनि न'आवनो थानानै गोजौ सोलोंथाइ लानो हागोन बेवहाय गोरिब गुन्द्राबाबो गामि ओनसोलाव रायजो जानाय हिसाबै रांखान्थियाव गोग्लैसोनायब्लाबो बयबो बेवहाय गोजौ सोलोंथाइ लानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आङो बेखौनो खावलायनो सानदों जे देग्लाय 1 करोड़ होनाय बिल्डिंखौ जों बेखेवबाय बिनि उनाव गंसे गेट लुना होनाय जागोन आरोबाव 50 लाख रां बेवहाय होबावनाय जागोन बायदिसिना लुनो थाखाय नाथाय सोलोंथाइनि जि फोरोंनाय आरो सोलोंनायनि जि प्रसेस बेखौ जाहाथे गोग्गो खालामनानै लाखियो आं बेखौनो खावलायो पस्टआ जिखिनि थालांबाय बे एनरलमेन्टनि सायाव जायो एनरलमेन्टआ जेला बारायगोन अब्लानो पस्टखौ मोनबाय थागोन एनरलमेन्टआ जिहेतु खम बेखायनो माखासे साबजेक्टआव खम माने पस्टखौ मोनदों आरो बियो प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट 2017 बायदि खालामनाय जादों दा बिनिखायनो आसाम सरकारजों जोङो रायलायबाय थादों जेब्लायनो एनरलमेन्टआ बांगोन अब्लानो बिथांमोना पस्टखौ आरोबाव मोननो हागोन बेखौ जों थाबैनो खालामगोन बारा गोबाव सम लाया थाबैनो बिजाथिखौ सायख'गोन आरो नोंथांमोननि सिगाङाव फोसावनानै होगोन